हाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि बे गुसुंसुं ब्लगाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो दिनै ADRE नि एग्जाम जाबाय दं। ओमफ्राय बेयावनो आंबो एग्जाम होनो थांदोंमोन आरोना लोगोफोर। स' आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंना बरमा कलेजाव गोलैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सोर सोरना एग्जामा मादि जाखो कमेन्ट खालामना खोन्थाहरनो दाबाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दा थांबाय दं। स' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। बिनिफ्राय एग्जामा मादि जागोन होननानै जा टेनसन आरोना लोगोफोर। आं बिखाया ग्लुब ग्लुब मावग्लिबाय थादों होननानै थांनाय टाइमाव जि टेनसन आङो मादि जागोन मादि मागोन होननानै बे सानलांबाय दङ आरोना आं लोगोफोर एग्जामा मादि जागोन होननानै। दा जोंफोर फैयै फैयै बरमा कलेज सफैबाय नैया लोगोफोर। ओमफ्राय जा मानसिफोर आरोना भिर जासोदो एग्जाम होनो फैसोदो नालाय मानसिफोरा। नैया बरमा कलेज आं दिनै फार्स्ट टाइम थांदों बरमा कलेजाव। ओमफ्राय सोर सोर बरमानि दङ बरमा कलेज खाथिनि कमेन्ट खालामना खोन्था। स' एग्जाम होनाय टाइमावथ' मबाइलखौ सिङाव लांनो होआखैना लोगोफोर। बेनिफ्राय दा जोङो एग्जाम होखांनानै ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय न'आव थांसै होननानै ओंखारबाय जोङो। स' गारिया जा भिर लामायाव ओरैबायदि मानसिना। बेनिफ्राय सोर सोर एग्जाम होखो दिनै सोरना सोरना मादि जाखो एग्जामा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आरो सोर सोर बहा बहा गोलैदों। बेनिफ्राय बरमानि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना लोगोफोर। आं दिनै फार्स्ट टाइम थांदों बरमा कलेजाव।